सानजारि नोगोराव बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि खुंगा नैथि बोसोरसेयारि जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय हाबाफारिया 90% जाफुंबाय। मख'जाथाव दि बे हाबाफारियाव सिमेन्ट सापरिनि समखुं रंगमन्चआव गाजा गोमजायै लखिमपुरनिफ्राय जनायसिम बेसेबांबा बर'नि खौरांगिरि दं बिथांमोना बाहागो लानानै जाफुंसार जाहोगोन। बेनि अनगायैबो हाबाफारियाव गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो मोनाबिलि समाव हारिमु बिलिफाङाव दानि जाखांफुनाय देंखोगिरि बिथांमोना बाहागो लागोन। खौरांगिरिनि सिगाङाव बानजायनाय आफाद सानजारि नोगोर बर' खौरांगिरि गौथुमा सानजारि नोगोरनि गासै रायजो राजाफोरखौ हाबाफारियाव बाहागो लानो खावलायहरदों। गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिदों। बेखौनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनोदि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि गौथुमनि नैथि बोसोरसालिया जथुम्माखौ सिमेन्ट सापरि हालामनि संखं हालामनि बे रंगमन्चआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बियो जोंना अलरेडि 100% जाबाय होनना बुंनांगोन लाहार फाहारा। दा बेयाव जों माखासे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। बैफोर हाबाफारियानो जाहैबाय जोङो गिबियावनो गाबोननि जे 4 जुननि गिबि हाबाफारियानो जोंहा बिफां फुलि गायनाय। बेखौ गायजेनगिरि महरै जोङो बे ओनसोलनि सासे फरेस्टार बिथांखौ लिंनानै लाबोदों। बेबायदिनो जोङो माखासे गोनां हाबाफारि लादों। लोगोसेनो जोङो बे खौरांगिरिफोरनि जथुम्मानि गेजेरजोंनो लाइमोनफोरखौ जोङो मिडिया बा ससियेल मिडिया बेयाव नांथाबनानै माखासे थायो बा बिथांमोननो माबायदि नांथाबनानै थानानै बिनिफ्राय जों मा सिखायनो हायो आरो माबायदि खामानियाव बाहायनांगौ ससियेल मिडियाखौ। आरो लोगोसेनो जोंनि खौरांगिरि जानो साननाय जा लाइमोनफोर एबा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बिथांमोनखौबो जोङो माखासे स्कप बा माखासे जोंनि सांग्रांथि बा माबायदि जोङो खौरांगिरि जाहैनो हायो बिनि सायावबो जोङो माखासे जि बे हाबाफारिनि सायाव जोङो माखासे बुंथिगिरि महरै बा जोङो मटिभेसनेल स्पिकार महरै माखासे हांख्रायनानै आलासि जों लेंहरनाय जादों। लोगोसेनो जोंहा जिल्ला आरो सेन्ट्रेलनि माखासे जोंनि बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो हांख्रायनानै लेंहरनाय जादों। लोगोसेनो जोंहा मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय हारिमु बिलिफां बेखौबो जोङो लानाय जागोन। बे हारिमु बिलिफांखौ लानायनि गुबै जोंहा थांखियानो जाहैबाय जोंनि बे ओनसोलनि जाखांफुनाय जाहाथे लाइमोन बिथांमोना सिंगार जानो एबा देंखोगिरि जानो ओंखारबोदों। बिथांमोना गुबुन बे माखासे हाबाफारियाव बिथांमोना स्कप मोना। बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो बे हारिमु बिलिफाङाव खाबु होनानै जाहाथे सासे मोजां सिंगार जाहैनो हायो, सासे जाफुंसार सिंगार जाहैनो हायो बा फेमास सिंगार जाहैनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो बिथांमोनखौ बेयाव स्कप होनानै जोङो खन होनाय जागोन। बिनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो गुरैयै खावलायदों।